बे एनजिअनि मानसिफ्रा बोरै सिलाय मोना बेबायदि गावनो मोनखो ना जोंनि गेजेराव आयेन गैला नामा बेबायदि साजा होनो थाखाय बुथारब्लाल'सो साजा होनाय जायोसै नामा बेफोर बाथ्रा दिनै साननो गोनां जोंनि बर'फोरनि गेजेराव आलाफ्रा गिना खारो दोनो खोनाबाय गारियाव मानसि मानसिफोराव दानो गारियाव मानसिफोराव बर'जों बर' गावथारनाय मानि थाखाय एनजिअनि टुरिजिमनि मानसियानो सिलाय लानानै गावथारनो हानाय गोहो जोंनि बिटिआरआव सफैनो हाबाय बेसे दुखुनांथाव बेसे लाजिथाव गावजों गावसो दिनै गुबुन हारियानो नाय ड्राग्स फालांगि रेप खाम पुलिसाबो गावथारबावा बिसोरखौ हमनानै जेलाव सोना दोनो नाथाय जोंनि मानसिया मा बे दंफां लायनायनि थाखाय खर'आव होनानै गावथारदों ना बिसोरखौ साजा होनो जोंहा कर्ट आयेन जेबोआनो गैया नामा जोंनि बर'हा हो जुनादनिख्रुइबो गाज्रिसिन मानसि जाया गावथारदों ना जुनारफ्राबो गावजों गाव मानसिखौबो अरबावासो नाथाय जों मानसिजों मानसिसो ना जोंहा खर' दं साननो हानाय गोहो दं गोसो दं गोरबो दं थेवबो जुनारनिख्रुइबो नेहात गाज्रि आखुवा जोंनि मानसिनि गेजेराव दङ जों बर'फोरनि गेजेराव दङ दाबो जों खोनानो मोननाय बादिब्लाना बे जे जायगानिफ्राय दंफां बोनानै लांदों बे जायगानिफ्राय फरेस्ट अफिसा थिग 1.5 किल'मिटारफोरल' गोजानाव दङ दा बेफोर खामानिखौ होबथानाय खामानिखौ फरेस्टआ हमनानै बिसोरखौ जेलाव सोनो हायो साजा होनो हायो ना बेफोर खामानिखौ होबथाजोबनो हायो बिसोर गोसो खालामोब्ला नाथाय बिनि गेजेरावबो दिनै मानो बेबायदि दंफां खावनायफोरा जादों नंगौ उपाय गैया बिसोरो खावनानै जागोनखा मिथिब्लाबो मावनो गोनां जायो माखासे खामानिफोरखौ बिथांमोना गावनि उदैनि थाखाय नाथाय बिनि गेजेरावनो जे गाज्रि खामानि मावदों होननानै बिथांमोनखौ जे जिउ जोबनायनि बुथारनायनि सोलो खालामोब्ला बे मा बै सिखावनिख्रुइ बांसिन नेहात खामानिसिन बियो ना जोंनि खोनानो मोननायाव बिसोरो जायफोराखि गावदों ना माखासे मानसिफोरखौ बारहोग्रोनानै ना गेजेराव थानाय बे मानसिखौ गावनानै बुथारदों बिबो ना वार्निंबो गैया खारनो नागिरनायबो नङा डाइरेक्ट फैनानै बिनि खर'आव होनानै गावनानै बेखौ बुथारदों स' बाथ्राया जोबोद दुखुनांथाव आरोना बेबायदि जानो नाङामोन जाय मानसिया गावदों बेखौथ' साजाया बिनियाबो जाथारनांगोन ना जोंनि बिटिआरनि चिफफोर दैदेनगिरिफोर ना प्रसासन बिनि सायाव राहा लानांगौ जाय मानसिया एनजिअनि मानसि खामानि मावग्रा ना फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो नङा पुलिस बिफाननिबो नङा बेफोरबायदि मानसिया दिनै हाथियार लानानै गुबुनखौ गावनो मोनोब्ला जोंनि गेजेराव मा आयेन दंबावो ना बे कर्टफोरखौ मानथो नांगौ जोंनो बिदिब्ला जोंनि पुलिस थानाफोरखौ मानो नांगौ फरेस्ट अफिसफोरखौ मानो नांगौ ना गावबा गावनो लानानै बेबायदिनो गावथारलायबाय था जोबोद गोरोन्थि जादों बेफोरबायदि खामानि मावनाया आं खावलायो जाय एनजिअनि मानसि गावदों जायफोरा बे एनजिअनि ग्रुपनि मानसिफोर नोंथांमोननिसिम आंनिफ्राय खावलायनाय गावनि मानसिब्लाबो रावखौबो बासायनो नाङा जाया गावदों बेनो साजाखौ नोंथांमोना गावनो हमनानै हो नोंसोरो आरो नोंसोर गावनो बिनि सायाव प्रुफ जानानै था नंगौ बियो गाव मारदोंमोन बियो गोरोन्थि होननानै बिनि सायाव साजाखौ नोंथांमोनानो होनांगोन मानो होनबा नोंसोरनो मानसि नाथाय नोंसोरखौनो बियो बदनाम खालामदों नोंसोरनि एनजिअनि जानानै बे सासे गाज्रि खामानि मावदों मानसि बुथारनो हालायनाय ना दानि दिनाव नै नुयो ना गोबां गुबुन जाथिफोरा
ड्राग्स बेपारि रेप खालामो बिसोरखौ बुथारो नामा? पुलिसफोराबो बिसोरखौ गावनानै बुथारबावा। नाथाय जोंनि गेजेराव गावजों गावसो नै बुथारलायनाय गावथारलायनाय जायो। आसा खालामो बिदि NGO निफ्राय बेखौ बयकट खालामगोन। जाय NGO बे दंमोन लोगोसे बेखौ साजा होनांगोन ना। खोनानो मोननाय बायदिब्लाथ' रायजो राजानिफ्रायनो खोनासंनानै लालाय बिसोरनि परियालावनो माबायदि खानदाना माबायदि ना रायजो राजानि फोरमायनाय बादिब्ला बोरैहाय बे ओनसोलनि गामिनि गावबुरायानो बिथांमोननि सायाव स्टेटमेन्ट होदों आरो ना। गामिनि गावबुरा दङ बिथाङा जाथायनि सायाव मा फोरमायो मिथिनो मा फोरमायगोन जाथायनि सायाव? जानो गैयालाय मोनसे बन लायनो थांदोंमोन बाहायबो बिदि गावथारलायनो मोनामोन। दा बे गावग्रायाबो बे टुरिजिमनि मानसि आरो बे फरेस्टनिबो मानसि नङा। बेनिफ्राय बे मानसिनि बिफाया मैदेर गावो मैदेर गावनानै हाथाय फानो बिसिनि बिफाया। बिनि बिफानि नामा रहिनो बे टुरिजिमनि गावग्रानि बिफानि नामा बेखौ जेयाव बिथांमोननि न'खराव रावबो हौवाफोर मानसि गैला ना बिनि बिदा फंबायफोरबो गैयामोन बे हारसिंसोमोन। दा बिसोरनि न'खरा जोबोद जार्लायाव दुखुआव जानानै थाबाय आरो ना। जियानो जा बिथांमोननि न'खरनि थाखाय बिदि बिजिरनायखौ होनांगौ आरो जाय मानसिया गावथारग्रा बिनि साजाखौबो बेबादिनो ना आयेननि राहाजों होनांगौ। जोंनि बर'फ्रा मानो आयेननि राहा लानो रोङा? गावजों गावबाबो बुथारलायनाय ना ओरैनोबाबो गुबुन हारियाबो जोंखौ आयेनाव खोख्लैखाया डाइरेक्ट फोजोबनायखौसो नागिरखायो। नाथाय बिनि गेजेराव जों गावनो बिदिब्ला आरो गुबुना बांसिन सोलो मोनखागोनखा बे रोखाखा। थ' बेल' नङा ना गोबां बेबायदि NGOफोर दं। लोगोसे बेबायदि हाग्रा ओनसोलाव टुरिजिमनि खामानि मावनानै थानायफोर दं। स' सांग्रां जानानै था बेफोरबायदि खामानिखौ आखायाव लानाङा ना। आयेन दङ आयेननि गेजेरजों खामानिफोरखौ माव मोजाङै बिजिरनायफोरखौ हो अब्लानो ना रावहाबो एसेबां दुखु जानाय नङा। नाथाय बेबायदि जिउ फोजोबलायनाय बिदि खामानिखौ मावोब्ला जोबोद दुखुनांथाव गावनि गेजेरजों। जुदि जाय मानसिया गावदोंमोन बिनि न'खरनि मानसिखौ सोरबा गावनायमोनब्ला बे माबायदि मोनगौमोन? मानसिनि जिउखौ बायनानै मोना ना। मानसिनि जिउखौ फोजोबनायाव हस्ता नाथाय बिनि जिउखौ लाबोफिननो हानायनि जेबो राहा गैया। बेखायनो एसे सांग्रां जानानै थानायानो मोजां आरो ना गावबा गावनो। जोबोद दुखुनांथाव जाबाय बिथांमोननि न'खरनि फारसे। रायजो राजा नोंथांमोना बयबो सापर्ट खालाम बिथांमोननि न'खरखौ जाहाथे बिथाङा न्यायखौ मोननो हानाय बायदि। बाथ्रायाथ' बहुद साननो गोनां बाथ्रा ना। बिसोरनि गेजेराव बहानि सिलाय मोननानै बेबायदि गावनो मोनखो होथाबलायनानै ना। दा बे सिलाय गावलायलायनाय मानसिनि सायाव मा राहा लागोन जोंनि प्रसासना पुलिस बिफाना ना। जोबोद गाज्रि जाथाय जोंनि गेजेराव गावजों गावनो जायो आरो बेफोरबायदि दुखुनांथाव आसरित साननो गोनां आरो ना। सिलाय लालायलायनानै होथाबना गावनो मोननाय बहानि मोनखो बिसोर हाथियारफोरखौ? ना बिसोरनि हाथियार लानाया लिगेलसो नामाब्रा जोंनि बिटिआरआव? स' भिडिअखौ आं गोलाव खालामबाय थाला लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय ना। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन नोंथांमोना गोदानब्ला अननानै आरो लोगोसे लाइक शेयार खालामना होनो हागोन आरो कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन बोरै जादों आंनि भिडिअ गोरोन्थिफोर जादोंब्ला मोजां जादोंब्ला। स' गुबुन मोनसे भिडिअ